मुङाव गंसे देहा फाहामसालि नाथाय सिङाव हाबना नायब्ला गंसे मोसौ बोरमानि गलिसो। मुङाव गंसे देहा फाहामसालि नाथाय सिङाव हाबना नायब्ला गंसे मोसौ बोरमानि गलि। बाथ्राखौ खोनानानै नोंथांमोनाबो थारैनो गोमोनो हागौ। नोंथांमोनाबो साननो हागौ गंसे देहा फाहामसालिया माबोरै मोसौ बोरमानि गलि जाखो। मुङाव गंसे देहा फाहामसालि नाथाय सिङाव हाबना नायब्ला गंसे मोसौ बोरमानि गलि। औ नंगौ, नोंथांमोना नंगौखौनो खोनादों। जाथाया जादों गसाइगाव महकुमानि सिङाव गङिया गामिनि गङिया उफ्रा देहा फाहामसालिनि जाथाय। 28 नं गसाइगाव बिधानसभा बिजाबनि एबा गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गङिया गामियाव थांनाय इं 2013 मायथाइयावनो बिटिसिआव BPF सरकार थानाय समावनो गायसनजादोंमोन गंसे गङिया उफ्रा देहा फाहामसालिया। आरो बे देहा फाहामसालिखौ गङिया ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ लानानै रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङानो बेखेवनानै होदोंमोन। नाथाय बाथ्राया बेसोदि बे देहा फाहामसालियाव रायजो राजाफोरा सिबिथाय मोनदोंना? ओनसोलनि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला गायसनजेननायनिफ्राय बे देहा फाहामसालियाव दिनैसिम सानसेबो देहा फाहामगिरि दैथायहराखै। जाहोनाव बेरामफोर जायोब्ला रायजो राजाफोरा खाथियाव देहा फाहामसालि गैयैनि जाहोनाव जोबोद जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। মোৰ নাম হ'ল মুশ্ৰী প্ৰেমবিৰম ব্ৰহ্ম। মই এই গঙিয়া এৰিয়াৰ মানুহ, সাধাৰণ মানুহ। মই সেইটোৱে ক'ব বিচাৰে যে আমাৰ এই গঙিয়া হেল্থ প্ৰাইমাৰী চেণ্টাৰে 2013 দিনৰ এইটো স্থাপন হৈছিল। কিন্তু সেই দিনত বহু আমাৰ অঞ্চলৰ মানুহবিলাক যেনে বড়ো, সাঁওতাল, ৰাভাসকলে আহি ইয়াত ভাল মিটিঙত বহি আমাৰ আগৰ দিনত যে BTC চৰকাৰৰ ডাঙৰীয়া ছাৰে উদ্বোধন কৰি কৈছিল, সেই সময়ত ভুল ভাল কথা কৈছিল। আপোনালোকে ভাল হ'ব, এই ইয়াত মানুহ উন্নতি হ'ব। কিন্তু আমি আজি দেখিবলৈ পাইছে আমাৰ এই মেডিকেল চেণ্টাৰখন এতিয়া এটা গোৱালি ঘৰ আৰু এটা ছাগলী ঘৰ বুলি ল'ব পাৰিব। কিয়নো আপোনালোকে চাব পাৰিব এই বহুত মহিলা। সেইকাৰণে মই আজি ক'বলৈ ওলাইছে যে আমাৰ এই চিফ মিনিষ্টাৰ ডক্টৰ বিশ্বজিৎ শৰ্মা ছাৰক আৰু লগতে আমাৰ BTR চৰকাৰৰ ছাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই আমাৰ এই নিউজ লাইভ জৰিয়তে মই দিব বিচাৰে যেনে বেলেগ ঠাইত যেনে উন্নতি হৈছে আমাৰো এই এৰিয়া গঙিয়া এৰিয়াৰ যেনে উন্নতি হ'বলৈ বিচাৰে। সেইকাৰণে আমাৰ এই হেল্থ চেণ্টাৰখন নতুনকৈ স্থাপন নহ'লে বা এইটো মেৰামতি কৰি এই ডক্টৰ নাৰ্ছ দিবলৈ মই এই নিউজৰ জৰিয়তে অনুৰোধ কৰিলোঁ। সেইকাৰণে মই এইটো ক'ব বিচাৰে যে আমাৰ এৰিয়াৰ যেনে फुंखा नार्जारि। आङो बे ओनसोलनि सासे साधारन सुबुं। आङो दायो गङिया प्राइमारि हेल्थ सेन्टार होननाय मोनसे जायगायाव दंफैयो। दा जोंनि गङिया प्राइमारि हेल्थ सेन्टारा माने सिगाङाव 2013 मायथाइयावनो गायसनजादोंमोन। दा बे गायसननाया खालि गायसननाय बायदिल' जानानै थांदों। जेब्लानाखि बे हस्पिटालखौ, बे प्राइमारि हेल्थ सेन्टारखौ जाय बिथांमोनहा सिगांनि सरकार, जाय बिथांमोनहा बेखौ बेखेवफैदोंमोन, बे ओनसोलनि हाजार हाजार रायजोफोरखौ लानानैनो बेखेवदोंमोन। आरो बे ओनसोलनि गासै जनगोष्ठी जेरै राभा, सावथाल आरो बर' रायजो राजाफ्रा ओरैबायदि मोनसे बिसास होदोंमोन जे बे ओनसोलावनो बिराद माने गिदिर जे हस्पिटालखौ मोनबाय, बेयो जोंनि थाखाय खोब माने गौरब होननानै साननानै लादोंमोन। नाथाय फैयै फैयै जों दिनै नुबाय 2013 सनाव गायसननाय जे गङिया प्राइमारि हेल्थ सेन्टार होननाया दिनैसिमबो दिनै 2022 मायथाइसिमावबो बेवहाय खुनु माने हस्पिटालनि देहायारि फाहामसालिनि
जे मुलि बा डक्टर बा नार्स जों बे जायगायाव दिनैसिमबो जों रावखौबो नुनो मोनाखै। बेनिखायनो जोङो आसा खालामदों, दिनैसिमबो जोङो आसा खालामो गोदानै फैनाय सरकार आसामनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि बा बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनिसिम जों बेखौनो खर' गंलायै जों आर'ज गाबो जाहाथे जोंनि बे गङिया प्राइमारि हेल्थ सेन्टारखौ बे ओनसोलनि जानानै मोजाङै मोजां खामानि मावनानै जाहाथे बेखौ हस्पिटालनि मुङाव हस्पिटालनि महरखौ जाहाथे होयो आरो बे ओनसोलनि बेमार जानाय बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ जाहाथे मेडिकेल बा देहा फाहामसालिनि बिथोन बायदियै जोङो बे ओनसोलनि मानसि जानानै जोङो बे ओनसोलावनो थानानै जों बे ओनसोलाव गाव गावनि देहाखौ जों मोजाङै लाखिनो हागोन। बेनि थाखाय जोङो बिथांमोननि खाथियाव जों खर' गंलाय आर'ज गाबदों जाहाथे जोंनो एसे थाबैनो जोङो बे हस्पिटालखौ